मोनसिं सिब्राय इंलिस फरायसालिया मुलुगनां आबहावा सान फालिनायजों लोगोसे 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। दिनै गासै बुहुमाव मुलुगनां आबहावा सान फालिनाय बायदिनो चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिं सिब्राय इंलिस फरायसालियाबो मुलुगनां आबहावा सान फालिदों। जेराव रायजो सभानि सोद्रोमा रोनगोरा नार्जारियाबो बाहागो लाफाना बिफां गायजेनो। चिरां जिल्ला बाथौ गौथुमनि आरो गोबां बे फरायसालिनिनो दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव लोगोसे 2023 मायथाइयाव बे फरायसालिनिफ्राय गासै सा 28 फरायसाफोरनि गेजेराव सानै डिस्टिंक्शन स्टार मार्क सा 6, सेथि मासियाव गासै 16 आरो नैथि मासियाव साब्रै फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरजों लोगोसे बिमा बिफामोनखौबो गांसे आर'नाइ, मान बिलाइ आरो मान बान्था होना बरायो। लोगोसे चिरां जिल्ला बाथौ गौथुमनिफ्रायबो जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजों फरायनानै बांसिन नम्बर मोननाय फरायसानो संराजा मान बान्था गथायो। बिथांखौबो आं दसे सम होनानै हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै नैबे बेंटलनि मोनसिं सिब्राय इंलिस हाइ स्कुल बेनि लांगोनायावहाय मोनसिं सिब्राय इंलिस स्कुलनि गासै कमिउनिटिया वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेखौ फालिनाय जादों। बेवहाय आङो बाहागो लानो थाखाय खाबु मोनदों आरो बे बुब्लियाव आङो गासैबो मुलुगनि सुबुं जोंहा जोबनायनि फारियावनो फैबाय मानबान्था बा फेलिसिटेसनआ भारतनि गासैबो जोंनि सुबुंफोरनो आं उथ्रिसार जानो हानाय हिस्टरिक रेकर्ड जोंनो थानो थाखाय जायगा होदों। बे फरायसालियाव जोंनो थानो थाखाय जायगा होदों। लाबोनो हाबाय। बे बुहुमा दिनै खैफोद जानो थांगासिनो दङ। गोजौआव आसा खालामदोंमोन बासायनाया नाथाय साफ्रोमबो समनि सुबुंनि दायित्व। इनभाइरनमेन्टआव थिननायाव मानसि सुबुंल' नङा। बाजानि जों बै गोजौ थाखोसिम देग्लायनिसै बा नैबे देग्लाय मोननायनिसै गोजौसिनाव सहैनो हायासै। मानसिया थानोब्ला बिफाङा थानांगोन। जि मोनदों जोंहा बिफाङा थानोब्ला दाउमा दाउसा गासैबो थाजोबनांगोन। आरो लोगोसे बे गासैबो आं बेजों मोनसे लोगोसे सोमोन्दोजों आंनि थालायलायबासो बुहुमा समायना जागोन आरो बुहुमा बिथांमोनखौबो थांनानै थानो हागोन। दिनैहाय जोङो जोंनि फिउचारनि मान बावनो लुबैबावदों। जोंनि जेरै इयुन जोलै बिथांमोनखौ जुदि जोङो थांनानै थानायनि थाखाय थासारि फोरोंगिरिफोरनिनो मोनोब्ला दिनैनो जों बयबो बिफां गाहाय गायनांगोन। हिसाबै जोंना दिनैनि कमलदमावबो बे जिरायफानाय जायो। समावनो बिथां जोंनि जे बुहुमखौ प्रमद चन्द्र जों रैखाथिनि थाखाय जों बयबो बसुमतारी खामानि मावनांगोन। बेनिखायनो आं बिथांखौ दिनैनि फैनानै सानावहाय बयबो सुबुं माहारिखौ खावलायदों जोंनि जे जाय जेरावखि बाथौ थाया मानो मिसन जि हायो बयबो जोंनि कमिटिनिफ्राय मोनसे मान बान्था बावनो बुहुमखौ मोजांसिन मोजां रैखाथि रिजाल्ट होनो लाबोनो थाखाय हानायाव गाव थिग गावबागाव बै मोनफा मान मोनफा खामानि बान्थाखौ माव। आं बेयावनो बिफां गायनानैबो नों मदद होनो बयनिबो हायो। सिगाङाव जोंनि मैला मैथाखौबो नोङो साफा आलासि खालामनायाव क्लिन बिथांनिफ्राय खालामनायजों नों मदद होनो हायो। आजावनानै जोंनि गेजेरावहाय लागोन इयुन होननानै जोलैखौ आं नों आसा खालामो एवारनेस थिग होनानै बेखायनो नों आं मदद होनो हायो। जोंनिया जायखि भाइस थासारियानो प्रिन्सिपाल जाया मानो प्रमद बयबो चन्द्र बसुमतारी दिनैनि सानाव बयबो बिथांखौ बे गाव जौस्रांसिम गावबागाव फैनानै मदद होनायनि खामानिखौ माव आं बेखौ खावलायो आरो बे बुब्लियाव आङो बयनिसिमबो साबायखर बान्थाखौ लानो खावलायफैयो। बेजों लोगोसे आं सार जोंनिनो 2023 बिएमसि मायथाइनि सेक्रेटारि बिथां मेट्रिकआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। मा थुलुंगा होनो मा मेसेज होलांनो सानो आरो बिटिआर ओनसोलनि फरायसाफोरखौ मा मेसेज होनो सानो दिनैनि दिनाव? गोजानदाव बाथ्राया बेनो देग्लायनि मेट्रिक आनजादाव आसाम नाङैनो जोंहा चिरां जिल्लाया सेथि थाखोआव जोङो बयनिफ्राय फार्स्ट पजिसनाव जों मोनदों। बेनि थाखाय जों एसे आंबो चिरां जिल्लानि सासे सुबुं हिसाबै गासिबो खोब फोरोंगिरिफोरखौ गोजोननाय मोनदों आरो नैबे गोग्गानाय दाय मोनदों। सिङाव हाबना थाबाय थानाय गोबां खावलायबाय फरायसालियाव थाबैनो फार्स्ट समा डिभिजन माबे आरो लांबा क्लास बिनि थाखायनो पार्सेन्टेजआ खोब मोजां। थाबै फैनो थाखाय खावलायबाय। दिनै नैबे मोनसिं सिब्राय जे इंलिस स्कुल बेवहाय 28सा गथ'फ्रा मेट्रिक फरिखाखौ होदोंमोन। बेवहाय गासैबो पास जाजोबदों 100% पास जाजोबदों आरो बेनि गेजेराव स्टार्ट मोनदों, डिस्टिंक्सन मोनदों, फार्स्ट डिभिजन मोनदों, सेकेन्ड डिभिजन मोनदों। 100% बेहाय पास दङ। फरायसाफ्रा खोब मोजां मोनसे नाजानायनि गेजेरजों पास जादों आरो बिमा बिफाफ्रा जोथोन लादों। आरो बुंनो थाङोब्ला चिरां जिल्लायाव दिनै रिजाल्ट जानायनि कारना जाबाय मा जोंनि फोरोंगिरिफ्रा गोब्राब खामानि मावदों। फरायसाफ्राबो गोब्राबै माने गावनि जि देरहासारनाय बेखौ देरहासारफुंनो थाखाय खामानिखौ मावनाय जादों। आरो जोंनि ओनसोलनि जोंनि चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन बिमा बिफा गासैबो जे इनभाइरनमेन्ट बियो जोंखौ मदद खालामदों। खारन थांनाय समावहाय जोंनि आसाम नाङैनो जोंनि चिरांनि जि रिजाल्ट बियो लास्टनिफ्राय सेकेन्ड पजिसनाव जों दंमोन। बे बाथ्राखौ हयथ' बयबो बुजिदों। देग्लाय बयनिबो नाजानाय जे फार्स्ट पजिसनाव फैबाय बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। नाथाय
स्टार नङा लास्ट नङा डिस्टिंसन जुदि आरो लानो बेनो फार्स्टबो हायोब्ला नङा बा टप 10 बा आरो आलादा खोथामोन जोंनि बे जों ओनसोलावहाय केटागरि रानदों इयुन जोलैखौ स्टार मोजां आबहावानि डिस्टिंसन गेजेरजों शिक्षा लानो थाखाय जों आरो बयबो खामानि टप मावनांगोन 10 आरो देग्लायदि जोंहा जोङो मोनसे फार्स्ट पजिशन मोनदों जुजिनाय दंमोन आरो बयनिबो नाजानाय जों मोनदों आरो इयुनाव जाहाथे बेबायदि मोनसे पजिशनखौ मोननो थाखाय जों बयबो नाजाबाय थायो कमिटिनि कमिटमेन्टआ जाहैबाय जुदि जायफ्रा पास जादों स्टार लायोब्ला जोङो बिथांमोना 30,000 जाहाथे होगोन गावनि जिबनाव जिहेतु गिबि आगान आरो मेट्रिक पास जानानै डिस्टिंसन लायोब्ला मोजां मोनसे 50,000 केरियार होगोन दानो अल हागोन स्टाफनो थाखाय आङो बे स्टाफनो जिनिसखौनो आरो जुदि मिजिंथिदों दिनै नैबे टप 10 आव थांहोनो हायोब्ला सिब्राय जे फोरोंगिरिफ्रा गथ'फोरखौ इंलिस स्कुलनि फोरोंनानै जे जुदि टप 10 फरायसाफोर आव थांहोनो हायोब्ला बिसोरो बिथांमोननो जोंहा बिनिफ्राय गुबुन गोजौसिनाव गुबुन माबा मोनसे मान स्कुलावहाय बान्था होगोन फरायसावहाय होननानै जोंहा साइन्सआव फोसावनाय दंमोन आर्ट्सआव जोंनि कमिटिनिफ्राय मोनसे सोरबा माने कमिटमेन्ट दंमोन कमार्सआव दा बे एडमिसन लादों कमिटमेन्टखौ होननानै आं फुलफिल मिथिबाय खालामनो थाखाय बिथांमोननि सिगां जों गाहाम दिनै हामलायनाय बावदों जिहेथु जे जिउआव जोंनिफ्राय सानै जाफुंसार जाथों डिस्टिंसन थांबाय